Hey guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आव बयखौबो गिबि-गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय आरो दिनैनि गोदान ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ खेबसेबाव फिन बरायफिननाय थाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं, लोगोसे आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। स' दिनै आं नोंथांमोननो मोनसे ब्लग भिडिअ खालामनो आखायाव लानाय जाबाय। स' नोंथांमोना टाइटेलाव नायना आरो लोगोसे जायनाखि थाम्बनेल, बे थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोना मोनथिबाय दिनैनि भिडिअखौ आङो मा खालामनो सानदों। स' नोंथांमोना दिनै नायनो हागोन। स' दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ जोबोर इन्टारेस्ट खालामनो नाजागोन। स' नोंथांमोनखौबो आं इन्टारेस्ट खालामहोनो नाजागोन। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। स' आङो गिबियावनो आं दायो ड्रेसखौ चेन्ज खालामना लाग्रोदोनि, बिनि उनाव नोंथांमोनखौ दसे फोरमायगोन बबे जायगायाव थांगोन। स' नोंथांमोना नायलांबाय था। आं दायो जायनाखि ड्रेस आंनि बेखौ चेन्ज खालामनानै लाग्रोदोनि। स' आङो टंलायाव थांदोंमोन, दासो सफैदो। टंलानिफ्राय आं दायो दाबसे जायगायाव नोंथांमोननो ब्लग भिडिअ खालामनो सानदों। बे ब्लग भिडिअनि जायनाखि थांनाय जायगा बेखौ आङो नोंथांमोननो फोरमायनो सानदों। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आङो दायो गिबियावनो ड्रेसखौ चेन्ज खालामना लाग्रोनानै स' नोंथांमोना नायलांबाय था। हेलौ, स' फाइनालि आङो दायो ड्रेसखौ चेन्ज खालामना लाबाय। स' गामसाखौ आं थेबना लाग्रोदोनि। स' दिनै आङो मोनसे ब्लग भिडिअ खालामनो सानदों। डिमाकुसिनि दाउआबो दासो गिसिबनो मोननांगोन एसेबां हारलानो। हा र' दसे दा गिसिबनो हागोन। स' डिमाकुसिनि सिङाव थानाजुलि गामियाव, बे गामियाव बान्दो बोलायगोन दिनै। बे बान्दोआव गोबां सुबुङानो बेयाव ना हमनो फैयो। बे जायगायाव गोबां ना मोनो, माने देग्लाय मोनगोन मोना बेखौ बुंनो हाया। स' थांबासो मिन्थिगोन। आं दायो न'आव दङ, बे जायगायाव दायो थांदो। दसे समनि गेजेराव आं बे जायगायाव मोनहैसिगोन। स' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट जागोन, नङा होमबा? स' नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैबानो जाबाय। स' दिनै आङो ना हमनायखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। आंबो हमनो हायोबा हमनोसै, नायनोसै, ना मोनोब्लालाय हमनोसै। स' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय। स' दायो थांदोनि सनाजुलि गामियाव। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दायो थांबाय थादों, ओमफ्राय बाइकखौ आङो बै न'खरसे लानाव दोनबाय। ओमफ्राय दायो आङो थांबाय थानो नागिरदों। नै मनाया स' मोनो मोना नायदोनि। स' नोंथांमोनाबो नायलांबाय था। स' थांदोनि। Wow, देखो पहले ना देखो कितना वाले नहीं के देखो टोटा देखो someone गाहायाव ओंखारदोनि आं नायदोनि आंबो गाहायाव ओंखारनानै स' आं ना हमनो फैयाखै दे, ओंखारदोसो गाहायाव दिन्थिनोसो नागिरदों नोंथांमोननो। स' नोंथांमोना नायलांबाय था। मासे नै जोबोर फुरथि मानसिफ्रा जोबोर फैदों बेयाव।
बर' आदिबासि नेपालि राभा गासिबो ज' जानानै दङ बेयाव हमदो Oh. Maafur kung saan naman? Naman aku so nainangkan ada dari yang karena dari karena Entah maafur kung saan naman? Dari yang karena grab. Kulin ada bra, justru ke kita je, bayi si kita ada. Magur na mende menake, magur na mende nih, ngejang nai nih, logoper. Magur na, kita jaga? Mabre. Zoma nama nusir logo? Zoma nama? De. Maafur kung saan naman? Wah. हमको बोलने का मन नहीं कर रहा क्यों कुछ बोलिए नहीं थे सोने हमबाय थादो जिबौ जानो हागौ जिबौ बेखायनो हारला खालामबाय थादो बिदिनो जिबौ पालेक ना नाय मागुर आहे ले तो Oh Buddha, palek na nai. De. Magur duita. De. Palek. Dekha. Ono na lei ki bai lai. Nói chuyện nè. Rồi, chuyện nè. Ôi trời ơi. Mago. Man masih asin ada. Dekha son. Master dekha deh. Ya magur. Magur no hoy. Na magur. Ôi nhà đục cái đó nào. Bolong dia dah. Tamang हमबाय थादो जों गामिनिनो बिसोरो नै हमबाय थादो बिसोरो स' मोना आंबो हमनाय नायनोसै ओमफ्राय मबाइलखौ लोगोनो होना दोननोसै आंबो हमना नायनोसै मोना
मागुर ना मोनगोन होननानै हमदोंमोन आङो बाट मागुर नाखौनो मासेबो मोनासै स' न'आव थांनानै नोंथांमोननो आङो दिन्थिनो सानदों आं बेसेबां बुरजा ना मोननानै फैखो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो आङो बे जायनाखि ना हमनाय जायगा बे जायगानिफ्राय आङो दायो न'सिम थांबाय थादों दायो नोंथांमोननो आं ना मोनबोनाय बेसेबां ना मोनदों नोंथांमोननो दिन्थिनो सानदों बाट नोंथांमोना मिनिनो नाङा दे मागुर ना मोनगोनदां होननानैसो हमदोंमोन बाट मासेबो मोनासै स' नोंथांमोना नायलांबाय था दायो न'सिम आं नोंथांमोननो नाखौ दिन्थिगोन स' गाइस आं दायो फैयै फैयै न'सिम मोनफैबाय ओमफ्राय आं दायो नोंथांमोननो आङो ना हमबोनाय नाखौ नोंथांमोननो दिन्थिनो सानदों आङो स' आं दायो दै इरखा बेसेबां बुरजा मोनदों आङो नोंथांमोन दिन्थिनो नोंथांमोना नायनो गोसो जाबायना नाखौ स' नायनो नागिरदों नोंथांमोननो दिन्थिगोन आङो बेसेबां बुरजा ना मोनखो सिगाङावनो बुंनाय थाखाबाय दे मिनिनाङा नाय आं बेयाव खाना लादो नै खाथेना लादो ओरै बख'नोसै बेनिफ्राय लखबनोसै नै मना लाना थांदोंमोन आं बेखौ लखबनोसै बेसेबां बुरजा मोनदों नायनोसै बिराद बुरजा माथो नाया वाह ये नै गोरि ना खांख्राइ फिथिख्रि ना सें ना बेखिनियाल' जाब्बास बाथोन जानो थाखाय बेखिनिखौ मोनबाय मस्लाजों फान्थाव मोखैजों ओरैनो बनायनानै जानोसै दा जासिगोन थ' मागुर नासो मोनासै बेखौसो मोनगोन सानदोंमोन आं गुबुनफ्रा जोबोर ना मोनदों बे जायगायाव जोबोर ना मोनो ओरैबायदि गिदिर मोनो गुबुननि ना हमनायखौ माने आंबो मोनगौबा साननानै जानो बोरै गोसोखौ हामा नांदों आरो ना गुबुनफ्रा जोबोर मोनदों स' फाइनालि स' नाखौबो गोबां मोनबाय गुबुनफ्रा बाट आङो खालि स' एसे मोनदों स' आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामब्ला बेखिनियावनो फोजोबनोसै होनना साननानै लाबाय आङो नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो इन्टारेस्ट नोंथांमोन आं ब्लग भिडिअ लानानै फैबाय थानो नाजागोन स' नोंथांमोनखौ थाबैनो गोदान ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ फिन लोगो हमसिगोन दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय